गसाइगाव बीएड कलेजाव टेट परीक्षानि सायाव मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम जादों आरो बे स्पेशल टेटनि ओरिएन्टेशन प्रग्रामखौ अर्गानाइज खालामदों एजुकेशन डिपार्टमेंट गभर्नमेंट अफ बिटिआर। तो गिबियावनो आङो एजुकेशन डिपार्टमेंट बिटिआरनिसिम साबायखर बावदों। बिथांमोनहा जोंनि गसाइगाव बीएड कलेजाव स्पेशल टेटनि थाखाय मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम खालामदों। आङो मिजिंथिदों जे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जोंनि एकाडेमिक एनवायरनमेंट बा सोलोंथायारि थासारि बियो गुन गोनां जागोन आं मिजिंथिदों। आरो जाय बिथांमोनहा बे दिनैनि ओरिएन्टेशन प्रग्रामाव फैदों थारैनो बिथांमोनहा परीक्षाखौ बोरै होगोन आरो रिजाल्टखौ बोरै क्वालिटी खालामगोन टाइमखौ बोरै मेनेज खालामगोन बेनि सायाव बिसोरो गियानखौ मोननो हागोन आङो मिजिंथिदों। आरो बियो जोबोरै मोनसे मोजां हाबाफारि ओरिएन्टेशन प्रग्रामा जे आनजादनि सिगांदि केन्डिडेटफोरखौ सांग्रांथि खालामनांगौ मोनसे गियान होनांगौ इनफरमेशन होनांगौ बेनि सायाव ओरिएन्टेशन प्रग्राम खालामनाया जोबोरैनो गोनां। आरो आं नुनो मोनदों जोंनि बे कलेजाव दहाय गिबियाव एसे खममोन दा 70-80निबो बारा केन्डिडेट जाबाय आरो बियो मोजां मोनसे साइन। आङो बेखौनो बुंबावगोन जाय बिथांमोनहा टेट परीक्षा पास खालामनानै फोरोंगिरि जानो नागिरदों बिथांमोनहा जाहाथे समाजाव जोंनि सोलोंथायारि आबहावाखौ गुन गोनां खालामनो थाखाय बिहोमा होयो बेखौनो आं खावलायगोन जे टिचिं प्रफेशनखौ लास्ट अपशन हिसाबै जाहाथे लाया। टिचिं प्रफेशनखौ गाव गोसो जाथारनानै गोसोआव आजावनानै समाजनि आबहावानि थाखाय सोलोंथायारि आबहावानि थाखाय जाहाथे कन्ट्रिबिउसन होयो गावखौनो सेक्रिफाइस खालामो बेखौनो आं लुबैदों। जोङो गोबां समाव जोङो बुङो जोंनि सोलोंथायारि थासारिया क्वालिटी जानांगौ होननानै दा सोलोंथायारि थासारिया क्वालिटी जानांगौब्ला बेयाव टिचार्सनि बिराद रेसपन्सिबिलिटि दङ। टिचार्सनि आखायाव ओरैबायदि गोहो दङ बे गोहोआ सासे फरायसाखौ डक्टरबो खालामनो हायो इन्जिनियार खालामनो हायो प्रेसिडेन्ट खालामनो हायो प्राइम मिनिस्टार खालामनो हायो। एपिजे आब्दुल कालामआ सानसे समाव फरायसामोन बेखौबो फोरोंगिरियानो फोरोंदों बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया बिथाङा सासे साइन्टिस्टमोन बिथाङा भारतनि सासे प्रेसिडेन्टमोन। दा बिब्दिनो जेसेबांखि गिदिर मानसि जाया मानो फोरोंगिरिनि फोरोंनायावनो जायो। दा बेनिखायनो आं बुंदों जे फोरोंगिरिनि आखायाव बिराद गोहो दङ आरो बे गोहोखौ मोजां खामानियाव बाहायोब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां जागोन जोंनि एडुकेशनेल एनभायरनमेन्टआ क्वालिटी जागोन। जोंनि समाजाव दा गोबां रोखोमनि जेंनाफोर जागासिनो दङ फरायसा समाजाव साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा गावनि बिबानखौ गोसो गोथारै आजावोब्ला बिटिआर सरकारा दिनै नाजागासिनो दङ क्वालिटी एकाडेमिक एनभायरनमेन्ट लाबोनो थाखाय। दा बेखौ जों बयबो मदद होनांगौ मानो होननानै बुङोब्ला जोंबो लुबैयो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जर'खायै बिटिआर ओनसोलाव आरो बे स्पेशल टेटनि ओरिएन्टेशनाथ' बे बिटिआर ओनसोलनिखा बे बिटिआर ओनसोलाव जोंनि एकाडेमिक एनभायरनमेन्ट मोजां जाग्रोथों बिनि उनाव जों लुबैगोन जे बे मोजाङा जोंनि बे बिटिआर ओनसोलाव कनफाइन जाया बेखौ जों लुबैगोन जे दुलाराय आसामाव दुलाराय हादोरावनो क्वालिटी जानांगौ बेखौ आं लुबैयो।